जोंहा इपिपिएल हान्जानि मोनसे फोसावदिं मेल जादों। बे फोसावदिं मेलाव दिनैहाय लोब लोब रायजोफोर फैदों। गोदोनिफ्रायनो रायमना प्राइमारियाव जों इपिपिएलआ देरहाबोबाय थादों। देग्लाय जों बांसिन भटआव देरहागोन। बेयाव गुबुन पार्टिनि सापर्टारा गैयाखौनो होनजायो। एसे एनै साफा सानै दङ। बावहाय 90% मानसिफ्रानो गासिबो इपिपिएल। गतिके रायमना प्राइमारियाव जेरै आगोलफ्राव देरहाबोबाय थादों, देग्लायबो जोङो गोबां बिबांनि भट लानानै रायमना बिसिडिसिआव जों देरहागोन। सराइबिल बिजाबाव एबार आं इपिपिएलनि बिजाथि राजु फैदों। दिनै कन्टेस्टआ बिपिएफजों जागोन। बिपिएफनि केन्डिडेटनि नामा जाहैबाय दाजु। दा राजु आरो दाजुनि जे बे जुजिलायनाय, राजुआ जाहैबाय ट्रेक्टर आरो दाजुआ जाहैबाय नांगाल। ट्रेक्टर आरो नांगालनि दावहायाव ट्रेक्टरा देरहागोन, राजुआनो देरहागोन। सराइबिल हिसाबै देरहायोबा जिहेतु जोंहा 2025 मायथाइयावहाय प्रमद बर' सारनि फिन खनसेबाव सरकार जानो थांगासिनो दं। बे सरकाराव गोग्गोमै बाहागो लानानै सराइबिल समस्तिखौ जोंनि बिटिआरनि 40टा बिजाबनि गेजेराव बयनिफ्रायबो साबना हामनासिन बिजाब बानायनानै दिहुननो थाखाय आङो रायजो राजानि हेफाजाब लानानै आं नाजालांगोन।